हायके और कायसा कगनो दङ नोंले बोरैबा मफराय सागदो रारोरो रबग्रोरो सोलाबा मा हान्ता हायके बोरैके होनो नोंले सोलाबा नखुंनि पाला तररो रारो रारो जों ताबो गुबुनो जिनो रोजामुङासो खोनातो खोनाका हायके जों तैसा ते फिल्साव थाङै दङ रोजाबनाय गोरों रक हरंनि बिसिंथिं जों ताबो खोनालायनाय सिख्ला जराव जे नासिंगै नबर सिफसामानि जरा आबो गुबुनो नबर नांकेनो खावसरो साकेन नांगौ आबो हायकेनो तिनि दक्षिणी बयार शिबमानि सैनाय चिनि बुकुक सुबुद्रा रोजानाय चिनि ताकुक जनार्दन ते चिनि बुकुक सुबुद्रा प्लीज गिव देम ए बिग हैंड एंड वेलकम देम दक्षिणी बयार दे नंगले दक्षिणी बयार दे बेदे गोबार बख्री बायनो ले लगे मोसंगे मोतम बाय मोतम बाय ओ बुखा कबने आनी बुखा कबने ओ नंगले मधु बंगुराय दा नंगले दक्षिणी बयार दे बुखानि तांथाक मुंगले सुर सुर खे काशम पुंगिला कुहु कुहु खे बुखानि तांथाक मुंगले सुर सुर खे काशम पुंगिला कुहु कुहु खे ओ खुंबार नु बारशीदी संगे मोतम बाय मोतम बाय ओ आनी बुखा कबनै आनी
तुमा बाहाय जानी शिबसाओ ताओ पीरजा खरो नायबुली मधु सेराबसानी ताल पीरजा खरो खुम्बार बाब्राय जाजाओ बुखालें शावे छलां जाओ खुम्बार बाब्राय जाजाओ बुखालें शावे छलां